हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ आंनि HS स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट SSC नि लोगोफोर। टटेल पस्टआ जाबाय 24,929। दानिया जोङो नायलांदोनि लोगोफोर माखासे नटिसफोरखौ। डेट साबमिशन अनलाइन एप्लाइ 27/10/2022 निफ्राय 30/11/2022 अर्थात नभेम्बरसिम सोलिगोन लोगोफोर। लास्ट डेटआ नभेम्बर 30 सिम। दिनैनिफ्राय सोलिबाय अनलाइना। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। फैदो जों दानिया बिदिब्ला पस्टखौ नायनि। ST निखौ नायगोन जोङो। BSFआव 917, CSF अनलि 5 मेलनि दै लोगोफोर। CRPF 460, SSB 76 अनलि, ITBPF 159, AR 313, SSF 0, टटेल 1930। आरो फिमेलनि ST खौ नायगोन जोङो। BSFआव 163, CICF 0, CRPF 49, SSB 6, ITBPF 22, आसाम राइफलाव 0, SSF 0, टटेल 246 अनलि। बेफोरबायदिनो अनलाइनखौ खालामथारो लोगोफोर नोंथांमोना। एजखौ नायगोन जोङो। एजआ जाबाय 2/1/1997 आव जोनोम मोननाय जानांगोन। बेनिफ्राय एजआ बेहाय दङ। एजआ 18 to 23। जोंना एज डेफ्रा 5 इयार्स अर्लि सेसन माबा मोनो 5 इयार्स होमबाना 28 जाहैयो। 28 सिम मोनगोन एस डेफ्रा लोगोफोर। एप्लाइ खालामनो दाबाव। एन्ड डिपेन्डेड टु भिक्टिम किल टु 1984। नायनानै लाजोब, भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। आं नोंथांमोननि गेजेराव नटिसखौ नायदों। बेनि उनाव रेजिस्ट्रेसन प्रसेस आरो एप्लाइ प्रसेसखौ होगोन लोगोफोर। एग्जाम सेन्टारफोरा शिलंआव दं, गुवाहाटि दं, तेजपुर दं। जरहाट दं, डिब्रुगड़ दं, इटानगर दं, इम्फल दं, डिमापुर दं, आगरतला दं। एग्जाम सेन्टारफोरा नर्थ इस्टना। बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ सोलायबाय दे लोगोफोर। टटेल 160 जाबाय। मोनसे हाबानो 2 मार्क्स मोनगोन। मोनसे हाबानो 2 मार्क्स मोनगोन। ओमफ्राय नेगेटिभ मार्क दं। मोननै जायाबानो 0.5 दाननाय जागोन। टाइमा टटेल 60 मिनिट्स। डिउरेसन टाइमाबो 60 मिनिट्स। आगोलाव 90 मिनिट्समोन नामाथाय, दा 60 होबाय। थिग बेबायदिनो खारनाया ओमफ्राय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्टआ 24 मिनिट्सआव 5 किल'मिटार हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 8 हाफआव 1.6 किल'मिटार खारनांगोन। हाइटआथ' बिदिनोसै। मेलनियाव 170 सेन्टिमिटार, फिमेलनाव 157 आरो ST फोरनियाव 162.5। ओमफ्राय ST फिमेलनिया 150।
बेफोरबायदि आरो एप्लाइ खालामनो जाबाव लोगोफोर बेफोरबायदि चान्सखौ मोनबाय थाया नोंथांमोना भिडिअखौ नायजोबथार आरो एनसिसिफ्रा एनसिसिया 2 मार्क्स मोनगोन बनास मार्क दं एनसिसिफोरनि थाखाय एनसिसिया 5 मार्क बनास दं बिए 3 बनास दं बेफोरबायदि मोननो हागोन नोंथांमोना एनसिसि लादोंब्ला दा आं एप्लाइनि सायाव भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोननि सायाव रेजिस्ट्रेसन आरो एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ बिनि सायाव आं भिडिअ लाबोबावगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम लोगोफोर जाहाथे नोंथांनि लोगोफोराबो बे भिडिअखौ मोनहैयो आरो नोंथाङा आंनि भिडिअ दिनै गिबिसिन नायदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ दांनानै हो जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअखौ गिबिसिन नोंथांनिसिम सौहैयो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।